दिनै 2 अक्ट'बर जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि दिनै 152थि जोनोम सान इन्टारनेशनेल डे अफ नन भाइलेन्स दिनै गासै बिश्वआवनो बुहुमावनो दिनैनि सानखौ जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ माने अहिंसानि दिबस हिसाबै फालिनाय जायो। तो बे हिसाबैनो दिनै कुमारिकाता माने कुमारिकातायाव तामुलपुर आन्चलिक ग्राम दान संघनि हेफाजाबजों बिटिआर सरकारा दिनै बेवहाय 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीखौ नन भाइलेन्स डेखौ फालिनाय जादों बिटिआर सरकारनि दैदेननायाव। तो जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जे दिनै थांनाय गोलाव सम जोङो नैबे ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिखौ लाबोनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। दिनै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव बे ओनसोलाव गोलाव सम जोंनि ओनसोलाव जि माने हिंसानि जाथाय जादोंमोन बा हिंसा हिंसि मोनसे परिबेस बेवहाय ओनसोलाव दङमोन। तो गतिके बेफोरबायदि परिबेसखौ गैया खालामनानै थांनाय 2020 मायथाइनि जि 27 फेब्रुवारियाव जि गोजोन बिटिआर सुक्ति जानानै थांबाय बेनि गेजेरजों मोनसे बेवहाय पार्मानेन्ट पिस लाबोनायनि थाखाय दिनै खामानि मावबाय थानाय जादों। बेनि उनाव दिनै बिथांनि दैदेननायावनो जे बिटिआर सरकार दिनै सोलिबाय थादों। गतिके बिटिआर सरकारा बे ओनसोलाव गासिबो हारि माहारिखौ लानानै मोनसे गोजोन थासारिखौ लाखिलांबाय थानायनि थाखाय बिथाङा खामानि मावदों आरो बेनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जाहाथे बयखौबो लानानै मोनसे मोजां जौगानाय मोजां मोनसे सोलायनाय लाबोनो हायो गोजोन थासारिखौ अरायबो गोजोर खालामलांनो हायो बेनि थाखाय नाजालांबाय थानाय जादों। मोनसे बाथ्रा खोनानो मोनदों इमानुएल मोसाहारिनि सिगाङाव प्रमद बर' आरो इउपिपिएल फैबाय थानाय जादों होनना खोनादों। बाथ्राया बेसेबां सैथो? बुजियाखै आं। मा बुंगोन? नङा बिथाङा इउपिपिएल आरो प्रमद बर'खौ मानो माने हयथ' भुट बायदि मोनना लादों नामा। हयथ' बिथाङा प्रमद बर'नि मोखांखौ गोसोखांब्लानो हयथ' भुट नुनाय बायदि मोनदों। इउपिपिएलखौ गोसोखांब्लानो हयथ' मोदाय नुनाय बायदि गोसोखां लादों। जायनि थाखाय बिथांनि हयथ' गोसो गोरबोआव हयथ' माबा मोनसे समखिनानै दङ। जायनि थाखाय हयथ' बिथाङा उन्दुनायावबो हयथ' नुबाय थादों। तो गतिके बेनि बायदिथ' जोङो सिमां होनना बुङोब्ला सानफोराव माबा मोनसे जाथाय जानाय बा गावनि गोसोआव माबा मोनसे हाबनानै थानाय बेफोरबायदिखौसो जों सिमां नुनाय बायदि मोनो। तो गतिके बिथाङा मानि थाखाय मानगोनां प्रमद बर' बा इउपिपिएलनि सिमांखौ नुबाय थादों बेखौ बिथाङा मोनथिसिगोन। जोंनि बायदिब्लाथ' बिदिसो जोङो डेफिनेसनखौ होनो लुबैयो। जायफोरनि गोसोआव जायखौ लानानै गिनाय थायो जायखौ लानानै सानबाय थानाय थायो बेखौसो माने जोङो सिमांखौ नुनाय बायदि मोनो। तो गतिके बाखि बाथ्राखौ बिथाङासो मोनथिसिगोन आरो। 10 नाम्बारनि गेजेराव 2 नाम्बारल'सो प्रमद बर'नि सरकारखौ बिथाङा होनो नागिरदों। बेयो बिथांनि पार्सनेल बाथ्रा। हयथ' थांनाय गोलाव सम बिथाङा हाग्रामा महिलारि दैदेननायाव बिपिएफ सरकारनि समाव बिथाङाबो सासे सरकारनि अंखिदारि जानानै दङमोन। तो गतिके बेखिनि समाव बिथांमोना जिहेतु जेबो प्लेन पलिसि लानानै बिटिआर ओनसोलाव जौगानायनि खामानिफोरखौ मावलांनो हायाखैसै। तो गतिके दिनैबो हयथ' बिथाङा माने सानदों जे बे 8 मासनि सरकारखौ लानानै बिथाङा जिखिनि दिनै माग होनो नागिरदों बिथाङा हयथ' सानदों जे प्रमद बर'आलाय मा मावनोसोनो हानो बिथाङा जेबो मावनो हानाय नङा। हयथ' बे बिथांनि मोनसे साननाय आरो। खिन्थु दिनै थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि बिथांमोना सरकार सालायदोंमोन दिनै 8 मासनि गेजेराव प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि सरकार सालायदों बेखौ नायोब्ला जों आकाश पाताल मोनसे डिफारेन्सखौ नुनो मोनो। मानोना दिनैनि गोदान सरकारा मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव जि सरकार दिनै सोलिबाय थादों दिनै बे बिटिआर ओनसोलखौ मोनसे माने आत्मनिर्भरशील आरो मोनसे जौगानाय मोनसे बिटिआर दानो थाखाय जेरैबायदि पलिसि दिनै बे गोदान सरकारा लादों दिनै बे ओनसोलनि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि आबादारिफोरखौ बिभिन्न सेक्सननि जोंनि रायजोफोरखौ जेरैबायदि मोनसे संस्थापन होनायनि बेबस्थानि गेजेरजों बे ओनसोलाव मोनसे जौगानाय लाबोनो सानदों। बेखौ नायोब्ला जों नुयो थांनाय गोलाव सम बिपिएफनि समाव जेरैबायदि खाखन जादोंमोन बिथांमोना खालि इलेक्सन फैब्लाल'
इलेक्शन फैब्लाल' दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनो 10,000 20,000 फैसा राननायखौ नुदोंमोन इलेक्शन फैब्लाल' जों खुन्दुं कम्बल राननायनि बाथ्राखौ नुदोंमोन खिन्थु बेनि गेजेरजों जेबो बिटिआर जौगानायनि बिथांमोननि पलिसिखौ जों नुनो मोनाखैमोन खिन्थु दिनै सरकार दाग्रोमोना प्रमद बर'नि दैदेननायाव बे गोदान सरकारा इउपिपिएल बिजेपि जिएसपि सरकारा दिनै ओरैबायदि पलिसि लादों जेनि गेजेरजों जोंनि मानसिफोरखौ जोंनि रायजोफोरखौ मोनसे संस्थापननि लामा होनो हायो मोनसे सेल्फ एमप्लयि होनो हायो जेरै दिनै बड'लेण्ड पिक मिशन फोसावनायनि लन्च खालामनायनि गेजेरजों प्राय 30 रोजा सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै अमा फिसिनानै बिथांमोनखौ जेरैबायदि माबायदिहाय संस्थापन होनो हायो बेनि थाखाय दिनै खामानि मावबाय थानाय जादों दिनै 30-40 रोजासो दाउ फिसिनानै बोरैहाय जोंनि बेकार सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै संस्थापन होनो हायो बेनि प्लेन पलिसिखौ अलरेडि क्लियार खालामनानै दिनै खामानि मावगासिनो दङ हेन्डलुम सेक्टराव दिनै जोंनि बे ओनसोलाव बोरैहाय रोजा रोजा आइजोफोरखौ हेन्डलुम सेक्टरनि गेजेरजों संस्थापन होनायनि गेजेरजों सेल्फ एमप्लयि खालामनो हायो बेनि थाखाय प्लेन पलिसि लानानै दिनै माने बे प्रमद बर'नि सरकारा दिनै खामानि मावबाय थादों अदेबानि जों बुंनो हायो दिनै सरकारनि जि एटिटिउड बे एटिटिउडखौ नायोबा जों नुगोन जे नैबे गोदान सरकारा दिनै बे बिटिआर ओनसोलखौ मोनसे आत्मनिर्भरशील बिटिआर जाहाथे रावनिबो सायाव सोनारनो गोनां जाया जों दानो हायो बे दानायनि गेजेरजोंनो जों गावबो गाननाय जोमनायजों लोगोसे बेखौ बोरैहाय बाहेरा मार्केटाव जों फानहरनानै फैसा इनकाम खालामनो हायो बेनि बाथ्राखौ दिनै सिन्ता खालामनाय जादों जोंनो हाजार कुइन्टेल किल' जोंनो नै दाउ अमा बोरमा बेदर नांगौ जायो जोंनो जानो थाखाय जोंनो जासे जानानै बोरैहाय बेखौ जोंनि ओनसोलनिफ्राय बे बेदरखौ दिनै बाहेराव फानहरनानै बाहेराव साप्लाय हरनानै बोरैहाय जों बेनिफ्राय जोङो फैसा इनकाम खालामनो हायो जोंनि रायजो राजाफोरा बोरैहाय बेनि गेजेरजों आत्मनिर्भरशील जानो हायो बेनि थाखाय सेल्फ एमप्लयि जानो हायो बेनि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ थ' गतिके जों नुदों बे सरकारनि जि साननाय हनाय दिनै बे ओनसोलखौ आत्मनिर्भरशील खालामनायजों लोगोसे मोनसे जौगानाय बिटिआर दालांनायनि थाखाय मोनसे सरकार दाजेननायनिफ्रायनो दिनै प्लेन पलिसि लाना खामानि मावबाय थादों थ' गतिके दिनै इमानुएल मोसाहारिया बे बाथ्राफोरखौ जुदि बुजिनो हायाखैब्ला हयथ' बिथाङा हानायबो नङा खारन बिथांमोननि ब्रेनाव बेफोरबायदि बाथ्राफोरा फैया बेफोरबायदि सिन्ताया फैया थांनाय गोलाव सम बिथांमोना सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि लाइमोनफोरखौ दिनै जाहोनानै लोंहोनानै केम्प पार्टि दोननानै बिथांमोना सरकार सालायलांनायनिसो मोनसे भट देरहालांबाय थानायनि दाबि धुमखि होनानै बिथांमोनखौ जौ लोंहोनानै बेदर जाहोनानै बेफोरबायदि परिबेसनि गेजेरजों बारलांबाय थ' गतिके बेफोरनि बादै बेफोरबायदि परिबेस लाबोनोसो बिथांमोना रोंगो बेफोरबायदि सिन्ताखौसो बिथांमोना खालामनो रोंगो बिथांमोना मोजां सिन्ता खालामनायखौ जों माब्लाबाबो नुवाखै जायनि थाखाय बिथांमोना हयथ' दिनैबो मोजां सिन्ता खालामनो हायाखै थ' जायनि थाखाय दिनै रायजो राजाया मिथिगोन रायजो राजाया नुबाय थादों दिनै बिथाङा 2 नाम्बार 3 नाम्बार होनायजों बाथ्रा गैया दिनै जों सान्दों फैगोन बेफोरबायदि मोजां सरकारनि प्लेन पलिसिया जेब्ला मोजां जागोन निश्चय जोंनि रायजो राजाफोरा बेनि बेनिफिटखौ मोनगोन आरो फैगोन 2 बोसोर 3 बोसोरनि गेजेराव बे ओनसोला जे बिटिआर ओनसोला जे मोनसे ब्यापक मोनसे सोलायनायनि गेजेरजों मोनसे जौगानाय बिटिआर महर मोनगोन मोनसे माने आत्मनिर्भरशील बिटिआर हिसाबै जों नुनो मोनगोन बेखौ जोङो थारैनो बुंनो हायो।